Ambai media takut semua saya cina press meet no naik tongai tidak lanjut to takut takut semua karena ambai jentini press meet to hai mani karon to abono je 16 तारीख नवेम्बर 2022 प्रतिवादी कलम्बो चक चक काजा जेचिनी नुयुमा राजबारी नो गेराव खाइनानी बीजेपी जनजाति मोर्चा रो निजे पक पासे फेमेनी अब बेलेखे मुनि कथक अब मुनि कथकनि बिसिं फानो बेलायखे कुथु गावान सुकान गाहुगाय चीनी अति प्रासारो बरफ थांनि सगुइनो आबुल पिचा वानसुंनानि नांगौ बा नांथेख्लाय दिनै जनजाति मोर्चारो कैसा साख्लाय पिउका जे का खायसा जोंनुखा खायसा बंनि सिख्लायै बरगि निखावबो जे जनजाति मोर्चारो सबका साथ सबका विकास नि सामुं तांनाय र आसि तला नखर माया निनाय दिनै अब सांग सानानि मुसुंगो अब स्राय स्राय खैनाय पत्रिकाओ काजा पत्रिकावाला र अब हाकि सिमानि आसि कतर न अब बीजेपी नि केबो ना केबो थांग सैजा जनजाति मोर्चा तांगि आं अब सानानि नाम माले बरनो बुमुं फां फांगा गाये जों सिगांना साइमांका दिनै अरबो रेवती जी बरनखा जी नि माहिनजेना गया रेवती जी बो एमपी बो बिन बुकु बा फां फांगा सिगांगो सामानि दं राजबारी न नाकाबंदी खैतरिनानि हिनैनाय बुबाग्रानो ताक द्वितीय बार हंगाय जों नुखा पत्रिकाओ जे कामानि अब बेलाय खे क्लियर और परिष्कार खनुक जाखा जनजाति मोर्चार अब हाइखलाय गया अब मुनि कथा थमाका अवश्य जे पहाड़ अंचल चीन पहाड़ अंचल बरफनी जागा करिख्या बरफनी मिटिंग मिसिल करिख्या ताबुक ताम बरफ चालाकी खलाय गया जे राजबारी गेराव खाइना हिमनि वान सुखदी और राजबारी कैसा 184 जन राजा राजत्वनि कैसा राजबारी बाबू 186 नाम राजा तंगुई तंगु और राजबारी त्रिपुरा मथानि पार्टी ऑफिस बिया और राजबारी कुनु गवर्नमेंट कुनु क्वार्टर बिया हिंके और राजबारी न तांगै बरक अमहाके और घेराव खाइना हिन अब बेलायखे लाचि मैसिसा बेलायखे मुनि कथक अब कुनु दिन उमानिया जों बुरि र अबनो खनावै जोंबो सह्य उंलिया जे बुरि रक ताबुक नंखर फायगा हानि बागै दफानि बागै बुबाग्राबो हानि बागै दफानि बागै नंखर फायमानि आलादा राज्य नांगौ ग्रेटार त्रिपुरा लेन नांगौनि नंखर फायमा जागा जों बुरि रकबो ताबुक दक दाखा अंखर फायमान जागा बुबाग्रानो कुनु किसु खलाय गांगांकाय जों बुरि रक आत्तगाति खायनानि पानो राजि दंगो जों बुरि रक चुप खाय तंला जों बुरि रक खंकाय ताखानास नासिं सिनाय फायदि नरक 5 तारिखो बमा हाय खिये राजबारी ओ नरक गेराव खाइबाय राजबारी ओ बुबाग्रानो बहाय के बन्दी खलाय जोंबुरि रकबो जों फानजा नाय सिलाय सिनाय हायदि जनजाति मोर्चा रक नरक बाय जों चैलेंज खलायो चिनि बुरि रक जों बुरि रक आत्तगाति खायना पान राजि दंगो बुबाग्रानि बागै अ हानि बागै तै दफानि बागै नरक बमा हाय के फायनानि फायदि जों बुरि रकबो जों सह्य ताय उंलायनिया तामनि हिमालय जों अनेक राजनैतिक नुखा जों अनेक कक खनाका दिनै अरबो सानानि थांगांगाय जों अरबो नुखा जे पातालकनानि कक पातालकना जे आबुल ताबुल कक साइतमनि बिनि जे अस्थिरता राजनैतिक चंचलता राजनैतिक बिनो राजनैतिकनि जों नासिक नायगांगाय प्रथम सानग्रा खाबो त्रिपुरा लेन हिनैनाय नों आफुरखौ वानसु गेदे त्रिपुरा लेन सानफुरखाय ताब खै नों त्रिपुरा लेन आलादा राज्य मानिया हिनि साइद नों आफु सानमाखै ताङै सानखोना
tebo boro foreigner gu bek hin chamaro bini je kaisa kok thai kaisa bini tamneni je tomung je chamung je khlaimung aborogno nukhangke bini choncholota belai khe bini tabuk ang sanani muchungo no je kok samani kok borok manya hinai nai kok borok manya se jaddo phani kok saudi kok borok manya hingkai jaddo phani kok saimaya jaddo phana hamjak maya bo dara otong bo সংবিধান সুইজাক tong kok borok sanarinya hingkai jaddo phani baga andolon khaimaya rajnaitik khlaimaya jaddo phana hamjak maya bo dara otong patal konana obsi sungani musu tebo boro saka bubagra no khuk sogugni saw no khuk dagiuri sogde ujere rom je bubagra amsake jaddo phana hamjago je bubagra je krui bigra rokno amsake nayo je bubagra ni bagi nai chin khao poriborton phayo onek change ni thaka onek jaddo phana hamjagnani ringi thaka thanchani mariyo tak phaimani jorao bubagrani dagi mungbaino bubagrani o change tu bumani bagino जों tabuk chuba chubori dong je bubagra nok grino nok tangiru je bubagra rang pusa groi rok no rogi sugi hingka ar help khlai dong porashona porimeya abrong help khlai dong phatani borok phaimaya bono help khlai dong phatara thui dong phaimaya abno be help khlai bubagra jotno se help khlai dong je hamjak mani bising tei thanchani marini bising tei bose nok huk chogre ni sai dong dine ang sanani musung nor obono yasi surgna যখন টিপ্রামথা এডিসি প্রশাসন ফাইব্রো নাই কিসুলে গুণগল ওংখা ফিয়াবা অরব গুণগল সাবখাই অব টিপ্রামথানো শিলসাওই টিপ্রামথানা হামিয়া ফুনুকনানি বাগৈ গসাকনি ফানংগনা অর বিজেপি ফানো খলাইমাখানা ইয়াসি সুদনানি বাগিলাই অরব কংগ্রেস ফান খলাইমাখানা কিন্তু টিপ্রামথা কোনো দিনও অমহাই খলাইয়া টিপ্রামথা খুবই মনংনারি রঙ্গো bubagra hamjangnani phurungo bubagra kebono bunani phurungya kebono toknani phurungya kebono nok sokchadi huk sokchadi ampi bubagra phurungmani grei sudu bubagrani bukogo bubagrani kogo thanchani marioni tongo hamjangna sinisi phurung bubagra ar obo thaise muitunar dipatar nung orogo je bubagra ni thani asik hamjangma gri hingkai nung musuk jora buchai tong mangla khamun nung musuk jora buchai tong mangla khamon nung nukna nijino je patal konna gu bek ni nai je bororok nung NRC ni bagi rang thung telang maro bosta paipro rang thung telang maro kini nai sungnu gota hin maro kintu a patal konna gu bek nai rok hingkai obo TPF khainai rok si jara NRC ni bagi rang thung telang jak nai rok bo jung khanable oro kilao khoroksa dukan dinai takku khoroksa sau dukan ni joto rang bini je tamneni puji paisugui bono subakha je orbo ni foreigner gubek angsinai no ni or NRC mansinai no hininai asike subakha ni sabai maro a borok roksi je borok nono chaya ningya khainai din ane din khai abro porjonto nono subakha au netrika haman kaine a borok si tabu a borok nini logi kirikha tipramo tharoko phaipe bekha ang sanani muchungo dine patalno nung omhaikai samani o borok no taisa joli huinai nono tabu le has hamko nung nono gu bek himani nung tabu muitu khairi ma hai nokjak siwa ang je obo gu bek hinjagya woi nung se bubagrano dun ke la thatiri trik na tuk jangna hin samani nung la thatiri trik jak nai ang obosi sanani mujung patal konna no tini te bojung oro patal konna no nukha je bubagrano 2023 ni pore hingke Shillong da khar thangno Kolkata da khar thano hinchau bubagra tani kharna ba bubagra kebno phane bisas gato khlaya bubagra jotono na hamjago jotono no kogrugo je ekta kisu khlainai bubagra singbo saimano hani bagi dofani bagi thanchani mari tugui tongo tabo
बुबाग्रा कुन दिनै बिश्वासघातक खालाया बिश्वासघातक खालायनायले पाताल कन्नासै नों बिश्वासघातक खालायगा सिगांगो नों तिप्रालेन सानगा तिप्रालेन सानैना नों आरो बिश्वासघातक खायबोबा नों ते बिश्वासघातक खालायगा एनआरसि सानैनाय फरेनार गु बेक निनाय रां फैसा तलांगिनाय बस्ता कानिउनाय नों बिश्वासघातक खालायगा बर' रंनो नों याकारि कलांखा नों व्यक्ति स्वार्थ लुपनि बागैनाय नों याकार कलांखा बिश्वासघातक खायनायले नोंसै 2023 नि परे नोंसै बर' तंनानि तंया आमसै वानसुकदि आर बुबाग्राले माया गोनांबा बुबाग्राले थांसो सानायबा बुबाग्रा हिनफान मानो माना खायफान मानो किन्तु बर' माना खायफान माना मानया फान मानो नों किसा हुसकायसि तंना नांसिनाय आ जागासो थां सगैया नों मा सासिनाय निनि जे कथा बार्ता अतिरिक्त मात्रा लाई थाका आबुनि बागैनो जों दिनै प्रेस मिटआव माफायनो स्राय स्रायके कक सानानि बागै दिनै बसते बसावो दिप्रासा बुरिनाय हिंगाय बुबाग्राबो बर' नुखाबा बुबाग्रा बर' दिप्रासानो बुरि खाबा बुबाग्राबा थानचानि मारि हिनिसे थानचाव जतनो फायदि हिनिसे अर गजाक बुया गोख्रां बुया दिनै नों जतनो सिरिं तंमानि जागावो नों बर' बुमानि नुक तंखाबा अमाहायके कक्ता सादि नों वानसुकदि नों तिप्राजोकसि बाक्सा सावो न अनेक कक उंकै सावो फियाबा जों बोरै रक उंगैनाय जों आसि कक न खुगलाय सायाखौ दिनै तेब सानानि मुसुंगो नों जे अमसु खालायनाय बुरिवो तग्रिवो ताइसे सावो अरवो माफिया गुन्दागिरि राजनीति खालायो निनाय जेल चबजाकबायनाय रखनि नों सिग्रु निन जेल चबजाकनानि न बर' किरिया जों बुरि रखानोसो जेल हाबैनाय दफानि बागै जातनि बागै आंनो सानो मुसुं नों जेल चबना हंगाय साबना चबनाबा नों जेल चबना हंगाय नों सालजा थांका दिल्लीवो नों आरो बुरि रकनि कोनो इज्जत रक्षा करिखा बुरि रकनि श्रीलता हानि दर्शन गणदर्शन नोंखा त्रिपुरा राज्योआव बिचार मालिया निनाय नों दिल्ली थांगा नों दिल्ली थांमानि नों तातो पगैदा थांगा नों आसिदा बुरि रकनि इज्जत नों पगै थांगा नों ताबो नासिगनायदि बुरि रक बमाहायके नों सिगाङावबो निने अर मारखासिन निने अर किरण कुमार जमातिया बरक जे तियसा जे गुलि खालायजागै थैमानि बिनि बागै बिचार सानमानि नों बरमासो जब दिहिन सानानै नांले नों अर बिश्वजित देबबर्मा जे कर्मचारी निने अर मीटिंग मिसिलनि समय थांगै मिसुम कुथुम जाक्तिके बुजाकमानि बिनि बिचार नों सानमानि नोंआवबो केसबो फाइल खायजा नों आबोनोसो केसबो खुगायनाय अबनिसो बिचार सानैनाय बरमासो जेल चबनानि नांले यांगो नों नुक दंगो अर निनि बीजेपी नों जे बीजेपी थांका बीजेपी नि जारा अर निनि अर तंगो मेंबर्स तंगो इलेक्टेड मेंबर्स और तंगो इलेक्टेड उपप्रधान बरकसे और दल तुइनाय घेंग्रेप खालाय तंगो निनि बुरि 16 बছर न आबोनोसि नों जेल चबदि आबोनोसि नों फाजि अर्डार सानदि नोंबा बियां बर'नि बरक न बियां तंगसं बरक न बा नों आलंग दाबायनानि रक आलंग चबायनानि रक नों अमहाकि कक साबा ना अमरपुर बचिनि बुरि बुखु बिनि टिउसननि टीचार बायनो जे चबैनाय अर रमफ्रे समफ्रे खालायजाकमानि नों अबनोसे बिचार सानदि नों अबनोसे कठोर शास्ति मारिनायनि सादि नों बरक साब हानजे दंखामोबा ताबो हिंगाय नों बुखुखौ रांबाय मार्क्स थेपा जाखाय उंगै दंखा कक कायसा तंगो बांगला बाय कोथाय हाहन्त चिर बसंत आमी बसन्ते मरि माहायङै दंखा और 2 बार बसंतनि कक साजागो कायसाका बसंत रूप ताई कायसाका बसंत सीजन बसंत सीजन न बेरायनानै थांफ्रो बसंत रूप बाय आक्रांत उंगै थैमानि क दिनै पातल कनाबो अमहायनो उंगै दंखा बंगा करona रानि उंगै दंखा जेमन करनानि समय मास्क थेपाया दिबा बंगा गाय मास्क थेपा माने रांनि मास्क थेपाय दंखा गाबा बब्रो निनि बरक थैदा दं थांगै दा दं निनि बरक रेद दा खायजा दं दर्शन दा खायजा दं बुआ आबो सिलिया कबंग थुइ दंखा रांनि कबंग थुइ दंखा दिनै आं सानानि मुजुं करनानि समय जों नुखा मास्क थुबैनाय करनानि समयनाय निनि सेनिटाइजार बाय भाइरास को माने
खारि मानि दिनै बनबो गु बेग निनाय बनबो खारि मानि जों नुखा दाबो गांगा निनो अबो गु बेग तंला निनो अरो बुखुगो नों जिसु पनो मार्क्स थेपै रागनि मार्क्स थेपै तंदि नों कुनु दिनै यगला 2023 लास्ट फाइट पाइखान गांगाय नों नाय दे आफ्रु बुबाग्रा दा खारनानै नां नों दा खारनानै नां आबोस नायदि बुबाग्रा ले बिसास गातो खाया बो कुनु दिनो खारिया बो ताबो बतंनाय उलो बतंनाय बिनि दिल्ली नक तंगो केलकाता नक तंगो शिलं नक तंगो आबो थानाय न फाइनाय न बो आशा जावा खलाय दङ आबो जों जत्त बरक न साइमान दङ पाताल गन्ना नों निनि कक न लिमिट तो तोरदि लिमिट नि बायरे थांथां गांगाय जों DWF रो कुनु दिनो बोरैनि जों बोरैनि राहाय रिगला नों बुबाग्राना साव दुन के लाथा तैनाय लाथाबाय नायतुक तिख्लाय जाकनाय पाब्लिक बरबाय नों अबो से नों हुसके तंदि ताबो बुबाग्रा माना खायमां से उसु उंगै दंगो लाथा तैरि फ्रिक जागिया नों सुतु बु बेक्सिनि जिनिखौ आ जागासे दंगो फायदि गांगा आंते किचा कक सासिनो अरबो लाइ थांजाफानो मा सासिनाय तारिखनि जिनि मेगा मास गेदारिं उंगै थांगा ओ मेगा मास गेदारिं बेलाय खायनो तंथका बेलाय खायनो नायथका जिनो अब गांगाय सेकेंड जिनि मेगा मास गेदारिं जिनि थानाय 2021 बो मार्च पग्यांगाय मार्च नि 12 तारिख जिनि आफोबो 12 तारिख जिनि मास गेदारिं खा बाबो बुचिनि थानाय 12 तारिख जिनि मास गेदारिं उंगै थांगा ओ मास गेदारिं सिगांनिस्लाय ता जिनि अब सिगांलाय थानाय मास गेदारिं बेलायखाय बरक बांखा आबो बरक जन जोर तामकांकाय तुई कतर तुई तर सामाहाय बे तुई बेग लाई कचक माहाय तुई बेग लाई कचक माहाय बरक बेग लाई अमाहाय के हिमि मा तंग लायका तिनि तंथक माने बिसिं हामजाक माने बिसिं जेबाबे आसिके बरक फायगा अ बरक फायमानि जों अरन बिसिंगो जिनि इचा खा खामानि बा जिन दुख नांमानि दंगो अ दुख नांमानि गांगाय जिनि मास गेदेरिंगो फायनाय जुनु देव बर्मा खय रामचंद्र गातनि बायजाल बारिनि अरफायै बिनि लांमा चलांखा जुनु देव बर्मा 39 बছর বয়স কম বয়স বেলাকে বিনি বয়স কম বসাইনকাই কেরানি খ্লাইও বসা খরংनै খরকसा বাইরে পড়িও কলেজ তাই খরকसा গাंगा क्लास 8 डन बस्को बाय रामचंद्र गातन डन बस्को दङ आरो पड़िओ बेलायखाय खा खामो जेब प्रेसार गोनां खिनो हाई प्रेसार गोनां ओ हाई प्रेसार गोनां फानो आदिनो बिथि चाइनो फायगापो बिथि चाइ खूब अब बुबाग्राना हामजाक मानि बागिनाय हानि बागै दफानि बागै जों बुरि रग चांग्रि खायो अंखर चिनाय हिनिनो चिन बुरि रग आगक तंमानि जराबा बब अमहायकिनो वानसुगै ओ मास गेदारिंग फायगा फियाबा बनग फिरगलिया बेलायखाय खा खामो तै बिन्नु खुंगबो काइतर हामरि कुप्लुं ख्लायतुन बिन्नु खुंगो खाकसां मारिथुन बिनि साइ सारकनगो खाकसामा कुप्लुं खायनाय परासुना ताइ संसारनो गाहाम फोरोंखाय लांमानानै बागै फानदिथुन जों ईश्वरनि थानि दियायो पार्टियाव कुनु सेमिनार उंथुं सम्मेलन उंथुं जों कायसा शहीद बेदि माइल दान खालायो रिको समरिवै जों आफ्रुनो हानि बागै दफानि बागै थै थानाय रंनो मयदु खालायैनो जों पक्सावो दिनै बब खरकसा जिनि DWF नि इंगिनाय बिनि बुमुंनो जों मयदु तरिनाय बिनि बुमुंनो जों गोथां तरिनाय ताइ अरवो तेबो दङ दुखु मानजाबनाय रग दङ बरक लताबो सुस्थ उंगै बाजाजा जों खबरक नाहारि दङ ताइ सानाय अगनो जिनि अमास गेदेरिंगो फायनाय रगनो बाक्साबा तामनानि गारि गुरा रगनि किचा प्रब्लेम रग बायखा दंथानि जाथानि बा दै रग नोंथानि प्रब्लेम फानो उंमान खना हायफानो जों हानि बागै दफानि बागै आदिनो फायलाय मानि जतनो खाकुवार खायनाय दुखुनो दुख हिया सातुनो सातुन हिया खायनो जतनो पारं लायका जतनो हामबाय नरक अमहायके जिनि ओ मास गेदेरिंगो बुबाग्रानो हामजाक मानि बागै जरारि पेमेन बागिनाय जतनो पाइप्ले हामबाय रेवो जों मुसुबाय थागियाखौ जों अर खुनुमा सिमि बाया जों तामगाय जिनि फिनांनि बागिनाय कुसुं दं खानानै बागिनाय जिनि आलादा रायजो नांगौ ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ
o Greater Tripuraland manya sak jeng bubagrano logiri thanai jeng jottono no logiri nekha tabu last fight bubagrano jeng logiri thanani Greater Tripuraland manani tai bubagrani je buskangni 2 মাস tongsu o 2 মাস sini বিধানসভা নির্বাচন tongo o নির্বাচন je bubagrani last fight jeng nasigi tongo jeng lugui tongo tabu bubagrani je last fight bubagrani o বিধানসভা নির্বাচন অরব কেবিংনানি বাগিনো তিনি বুবাগ্রানি নুয়ুমাও যে অর গ্যাদারিং খালাইনানি বা অর বয়কট খালাইনানি অমা হাইর কত কিছু তুই ফেনাইন আবো তাওয়ানাদি আবো সানাইন পাগলে কি না বলে ছাগলে কি না খাই মাহাই যে মরণের কালে 6 মাস পাগল হুই সামানি আবো কবরক সানাইন সানাই সাই টংথং আবর মনর পুতে তাথানি বিশ্বাসতাচারি abo sai tongthong kebengi tongthong ekmatro chini nahar mungangkai chini Greater Tripuraland chini nahar mungangkai bubagrani last fight or last fight hingai 2023 2 মাস tongsuo o 2 মাস jeng ektano khlainani o ektatam khlainani anaraso mariwo bud ruinai Greater Tripuraland tu bunani or last fight abo senadi bubagra oro 20 taya bubagra oro tebo seat dinai tamni hingangkai jeng oro sarkar gothon khlainani bidansabha thangai yaktri bargoinani mothangangkai nai 31 ta seat manani o target to jotno bud didi androsho mariwo oro kun kebenani kokrui kirinani kokrui ekmatro bubagra jeng phandi tongo bubagra ni hamjak mumbai bubagra ni phanbai jotno ek nojor khaina sigui o androsho mariwono bud dibai dihinai jottono na ang kesan mungnaru hambai